दायो अल इण्डिया आसामल' नङा बेंगलल' नङा अल इण्डिया गासैयावबो डेलिभारि फ्रि मोनगोन फुजानि अफाराव आंनिफ्राय खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबाव आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय तो फुजाया बारा गोबाव गैला नालाय बिनिखायनो आङो दासान्दि दखनानि कालेक्शनफोरखौनो आङो देखायगासिनो दङ नोंथांमोननोहाय आरो नोंथांमोना मोनगोन बिराद मोजां मोजां लेटेस्ट कालेक्शनफोरखौ आंनियाव दायो मोनगोन तो दायो आं गाननानै दङ फार्स्ट बेखौनो देखायग्रोनोसै आरोना बियो प्रिमियाम क्वालिटी दे माने खुन्दुङा ओरैबादि मोजां आरो मोनसेबो जोनाय गैया नै आं गाननानै दङ दायो मोनसेबो जोनाय जोराव मोननाय गैया ओरैबादि मोजां ना तो जायनो नांगौ बे दखनाखौ दायो नोंथांमोना मोनगोन आंनियाव थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन खुन्दुंनि क्वालिटी हिसाबैसो दखनानि दामफ्रा जायो नालाय जायफ्रा पद्मनि खुन्दुंखौहाय गानबाय दायो गोदान क्वालिटीयाव गाननो गोसो नोंथांमोना बेखौहाय अर्डार खालामनो हागोन बिराद मोजांखा कम्फर्टेबल दायो नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो प्रिमियाम क्वालिटीनि दै बे आगरावनो पद्मनि खुन्दुङावबो दानाय दङ नाथाय बेयो प्रिमियाम क्वालिटीनि ओरैबादि मोजां गुरै सफ्ट आरोना माने पद्मनि खुन्दुंनिफ्राय बियो बेलेग खुन्दुंसिन दै ओरैबादि लेस गुरै स्मुथल' आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो नायबावदो नै बिराद मोजां बेबो प्रिमियाम दै ओरैबादि सफ्ट आरो गुरै डिजाइनफोरखौ नायनानै लादो नै ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायना नायदो नै आबौमोन आगैमोन सानफ्लावारनि गोदान कालेक्शन दै लेटेस्ट ओंखारनाय बे कालारा एखेबारे दायो बेखौ मोनगोन ओरैबादि समायनाखा नै साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो एखेबारे जायनो नांगौ थाबैनो अर्डार होआबा नङाबा मोननाय नङा दै दायो नायदो नै नोंथांमोना सानफ्लावार प्रिमियामनि दै बेयो सानफ्लावारनि प्रिमियाम ओरैबादि मोजां दाखालि जाय अर्डार खालामहरदोंमोन नोंथांमोननिया सहैना नोंथांमोना मोनथिखाबायना माबादि क्वालिटी बिराद मोजांखा सफ्ट आरो गुरै जायनो नांगौ दायो बे गोदान कालेक्शन ओंखारबाय आरोना बेलेग कालाराव दालायबाय नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन आबौमोन आगैमोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नै आबौमोन आगैमोन बिराद समायना बेबो थोस्लाबलायाखै दायो सफैफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो नङाबा दाखालि बादिनो मोननाय नङा बारा गोबां सफैखाखै बिराद लिमिटेड स्टक आरो दायो नै सफैबावबाय आबौमोन आगैमोन नोंसिनि मोजां मोनब्रेनाय बिराद समायनाखा नै जाय सोंहरदोंमोन एकदम थोस्लाबलायाखैना दायो स्टकआव फैफिनबाय जायनो फार्स्ट अर्डार खालामहरगोन बिसोरनो मोनगोन दै बेबो प्रिमियामनि ओरैबादि लेस गुरै आरामखा बेबो स्टकआवहाय सफैफिनबावबाय जाय दाखालि सोंहरदोंमोन एसेबां कन्टेक्ट नाम्बाराव आं नागिरनो रोङासै आबौमोन आगैमोन सोर सोंहरदोंमोन थाबैनो बुकिं खालामनानै लाहरदो नै प्राइसफोरखौ आं खोन्थाना दोनहरखादों दायो नायबावदो नै आबौमोन आगैमोन जाय सोंहरदोंमोन थाबैनो बुकिं खालामनानै लाखादोसो आरो जायफ्रा गोदान दिनैसो नुदों आंनि लास्ट भिडिअ माने थांनाय भिडिअआवहाय थांनानै नायनो हागोन आं बेखेवनानै फुवारना मोजां देखायदों आरो गासैबो प्रिमियाम क्वालिटी ओरैबादि गुरै सफ्ट आरोना गाननो मोनसेबो जोनाय गैयै बेफोरबादि आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादों नायबावदो नै सनाफोर बेखौबो मोनफिनबावगोनसै दायो ओरैबादि मोजांखा बेबो सफैफिनबावबाय ओमफ्राय दायो फुजायाबो बारा गोबाव गैलियाना थाबनो अर्डार खालामनानै ला नङाबा फुजायाव गाननो मोनहैनाय नङा आरो नायबावदो नै आरोबाव आबौमोन आगैमोन सानफ्लावारनिनो बेबो प्रिमियाम क्वालिटी ओरैबादि मोजां आरोना माने साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो बोरैबा बेरखांखानाय बेयो गोदान फैदों दायो नोंथांमोना मोनगोन थाबैनो अर्डार होनानै ला मानोना सेलाय बिलाय जालायबाय आरो दाग्राफोरनियावहाय बेखायनो जायनो माने अर्डार खालामग्रोगोन बिसोरनो मोनगोन आरो नायबावदो नै आबौमोन आगैमोन लेटेस्ट ओंखारनाय दै डिजाइन ओरैबादि मोजांखा नै साद्रिनि डिजाइनफ्रा आयै बोरैबा मोजांखा नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लादो प्रिमियाम दै बेबो सानफ्लावारनि सनाफोर दानिया नायदो नै बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा आरोना
गोजा रङाव दाखालि आङो बे एखे डिजाइनखौनो देखायदोंमोन आरोना पद्मनि खुन्दुंनि पद्मनिनि नाथाय बेयो पद्मनिनि नङा आब'मोन आगैमोन बेयो प्रिमियाम खुन्दुंजों दानाय प्रिमियाम क्वालिटिनि आरो जायनो नांगौ दायो बेखौबो मोनगोनसै ओरैबादि मोजांखा जायफ्रा सानो एसेबो जोरावराव गाननो बायो सफ्ट गुरै लुबैयो नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन दिनै आब'मोन आगैमोन बेखौ जाय सोंहरदोंमोन नागिरहरदोंमोन दायो रिस्टक जाफिनबाय स्टकआव फैफिनबाय नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन बेबो प्रिमियाम दै सफ्ट आरो गुरै लुखा नै आब'मोन आगैमोन बेबो आङो दाखालि देखायनायखा बेबो दायो सफैफिनबावबाय सफैनो एसे लेट जाबाय आरो जेनेबा माने दाग्रानिफ्रायनो मोनलाया नालाय सेलाय बिलाय जालायो सियानो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां आरोना गुरै सफ्ट लुखा प्रिमियाम क्वालिटि बेबो दानिया आब'मोन आगैमोन दहायनिया प्रिमियाम क्वालिटि देखायजोब्बाय आङो ओमफ्राय दानिया आङो पद्मनि टु पद्मनि खुन्दुंजों दानाय मोजां क्वालिटियाव आं देखायनोसै दै ओरैबादि समायना समायना कालारावहाय दायो सफैदों नै स्टकआव दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो आब'मोन आगैमोन दानिया नायबावदोनो ओरैबादि मोजांखा इथा कालार ना मा होनोथाय बिदिखौबा ओरैबादि समायनाखाहाय कालाराबो ओमफ्राय डिजाइनाबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो पद्मनि दानाय सोंनाय गासिबो दै टेम्परारि मोनगोन बेखौ दिनै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना साद्रिनि डिजाइनखौबो नायनानै लादो आगरफ्रा नै ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो हेभि गुरैनो बेबो आरोना पद्मनि टु पद्मनि खुन्दुंनि दिनै आब'मोन आगैमोन बे कालारावहाय दाखालि बिराद सेल जाबाय आरोना बै मोनसे डिजाइना दायो बेलेग डिजाइन आगरावहाय नायदो नै समायना लुखा साद्रिनि डिजाइनखौबो नायदो नै हेभि समायना पद्मनिनिनो बेबो जायनो नांगौ मोनगोन दिनै आरोबावनो ओरैबादि समायना डिजाइनावहाय आरोना बे कालारखौ जायफ्रा सोंहरदोंमोन बे कालारनि दङ नामा होननानै नै मोनगोनसै बिराद समायना आगर जोबखादै साद्रिनि ओमफ्राय नै नायनानै लादो माबादि समायना दिनै आरोबावनो ओरैबादि समायना ना कालारखौबो नायनानै लादो बडि कालार होनोदां आंखौ ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय दै नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां डिजाइनावहाय जायनो नांगौ थाबैनो मोनगोन बिराद समायनाखा अयथासार समायखागोन नै जाय बेबायदि कालारखौ सोंहरदोंमोन मोनगोनसै बे कालारखौबो ओरैबादि समायना नाथाय आगरनि डिजाइनफ्रा एसे बेलेग दै नै बियो बेलेग सफैलायबाय आरो दानिया जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होना लानो हागोन नै आब'मोन आगैमोन बेखौबो मोनगोन दायो नोंथांमोना ओरैबादि समायनाखा आरोना कालारफ्रानो इउनिक ओमफ्राय डिजाइनफोरखौ नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आब'मोन आगैमोन आं दानिसो दसे सिगां आङो कालाराव देखायदोंमोन ना नोंथांमोननो बियो बेलेग खुन्दुंनिमोन दै ओमफ्राय बियो बेलेग खुन्दुंनि थ' बेबादिनो माने सिनायनो रोङाब्ला चकमा जागोन आरोना बेयो एसे ल' रेन्जनि बै प्रिमियामनिफ्राय एसे गाहायसिन रेन्जनि आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन लादबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायनाखा आरोना मबाइलाव माबादि नुदों कालारा बोरैबाब्ला एसेनो दस्रा नुयोना आइफननि केमेरायावहाय खिन्थु अरिजिनेलाव कालारा ओरैबादि समायनाखा ओरैबादि समायना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो अल इन्डिया आसामल' नङा बेंगलल' नङा अल इन्डिया गासैयावबो डेलिभारि फ्रि मोनगोन फुजानि अफाराव आंनिफ्राय आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना डिजाइनाव आरोना बेखौबो दायो नोंथांमोना मोनबावगोनसै आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार खालामना लादो
दि आगरफोरखौ नायनानै लानो ओरैबादि समायनाखा आरोना नायबावदो नै आब'मोन आगैमोन दाखालैनि भिडिअआवहाय आङो देखायखादोंमोन बेफोरखौ दायो मोनबावगोनसै आंनियावहाय दिनै आं जेसेबां मानि कालेक्शन देखायदों बेफोर गासैबो 1600निफ्राय 2400 सिमावहाय मोनगोन नोंथांमोना ओरैबादि नङा जे माने 1600नि होनदों माने आङो बेखौहाय रिजेक्ट मालखाय नङा दै आब'मोन आगैमोन बेयो मोजां क्वालिटी गासैबो मोजांसो गासैबो सिया किन्तु आङो बयनोबो रिजनेबल प्राइसआवनो हगारहरगासिनो दङ दायो डेलिभारि फ्रीबो मोनगोन नायबावदो नै आब'मोन आगैमोन बेखौबो आं दाखालि देखायखादोंमोन बेखौ जाय सोंहरदोंमोन दायो आरोबाव मोनफिनबावगोनसै थाबैनो अर्डार होनानै लानो हागौमोन आगैमोन सोरबा बेखौबो बिराद सोंहरबावदोंमोन ना मोनगोन नामा लाबोथार आंनो नांगौ ना नै दायो सफैफिनबाय बिराद लिमिटेड जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दाखालैनि भिडिअफ्राव आं देखायजोबनायखा बेयो आब'मोन आगैमोन दिनै आं बे मानि कालेक्शनखौल' आं देखायथ'नोसै माने कालेक्शना आरोबावनो बहुत दंबावो किन्तु आंहा भिडिअ बारा गोलावद्राय जायैखाय आङो देखायनो हाला ओमफ्राय जायफ्रा आंनि लास्ट भिडिअखौ नुवाखै एबा बाटारफ्लाइनि कालेक्शन नागिरदों नोंथांमोना आंनि लास्ट भिडिअ थांनानै नायनो हागोन ओरैबादि मोजां क्वालिटी बेयो गासैबो हेभि मोजां क्वालिटीसो दै ओमफ्राय दायो माखासे माने गोरिब गैजायिफ्रा आंखौ रिक्वेस्ट खालामहरदोंमोन बिनि थाखायनो आङो सानबाय बयबोनो गोरिब दुखि बयबोनो फुजाफ्रावहाय गाननो लुबैयो बिबाबो मोना नै बिनि थाखाय आङो हगारबाय फुल अफारावहाय आङो हगारनानै दोनदों 1900आवहायनो बाटारफ्लाइनि कालेक्शन सप्ता खुंसेनि थाखायहाय नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामनो हागोन बेखौबो आरो बेफोर कालेक्शनफोरखौ नायनानै लादो थ' आब'मोन आगैमोन बयनिसिमबो गोजोन्थों